ओइ मादारचोद नों बेसे लायो माने मा होननाय जादों बेलाय गुन्दा दानो लाजिया नामा जों फानग्रा बायदि नुयो नामा नों बायदि सासे गुन्दि गस्ला गानग्रा हिन्जावा दिनै आंखौ बिदि बुंहरनो हाबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय नङा होनबा बे आदैनि भिडिअखौ आंखौ माबायदि एसेबां गाज्रि रायलांदों माबायदि बुंलांदों खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनै आंनि भिडिअआ ओरैबायदि जागोन गिबियाव आङो पलिटिक्सनि भिडिअनि सिगां सासे बिनानावनि भिडिअखौ लानानै फैग्रोनाय जादों आरो बिनि उनावहाय आरो गुबुन सासे आं फंबायबो होननानै बुङा बिथांखौहाय आङो ससियेल मिडियानि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जों बयबो मिथिखाबाय ससियेल मिडियायाव गोबांथार भाइरेल भिडिअ ओंखारगासिनो दङ नाथाय आंहा सम गैया बेनिखायनो आङो भिडिअखौबो होनाय जायाखै आरो लोगोसे आङो बिसिनि रावखौहाय बिजिरनानै नायदों बिसोरो मा बुंमारदों आरो दायया सोरनि गोरोन्थिया सोरनि बेखौसो आङो स्टाडि खालामबाय थादों दा आङो फाइनालि सानैखौबो निमाहा बिनायखौ नुबाय सासेया जाहैबाय रैसु जायनि मुङा रैसु होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बे रैसुआ गावनिनो असे थाफानाय लोगो हेमानि सोमोन्दै गोबांथार गेसाव गोफोन ससियेल मिडियायावहाय बुंनानै होदों दै दा बेनिखायनो आं बुंदों रैसु बिनानाव नोङो गावखौहाय बासायनो थाखाय गावनि लोगोखौहाय जे स्लें लेंगुवेज बाहायदों नैबे लेंगुवेजआनो नोंखौहाय गाज्रि नुहोदों नोङो मोजां बुंनानैहाय बे हेमाखौहाय माखासे खौरां बुंनानै होनो हायोमोन ससियेल मिडियायाव हेमाया नोंखौहाय ससियेल मिडियायावहाय मेसेजनि गेजेरजोंसो बुंदों बियो गावनि मोखांखौ दिन्थिनानैहाय नोंखौहाय इसेबां गाज्रि ससियेल मिडियायावहाय बुंनायखौहाय जोंबो नुवाखै नाथाय नों जे ससियेल मिडियायावहाय ओरैबायदि गावखौनो दायनिफ्राय थाखुमानो थाखाय गावखौहाय मान सनमान गोनां खालामनानै लानो थाखाय हेमानिफ्राय नोङो बासायनो थाखाय गाज्रि राव बाहायबाय जाय रावखौहाय जोङो माब्लाबाबो खोनासंथावना नङा बर' हारिनि थाखाय ओरैबायदि दुखुनांथाव गाज्रि राव बयनिफ्रायबो मुगैजाथावसिन बेफोर रावखौ नोङो जे बुंबाय नैबे रावानो नोंनि महर मुस्रि नोंनि आखल आखुखौहाय नोंखौसो बयनिफ्रायबो गाज्रिसिन नुदों हेमाखौ नों जेरैबायदि फानदों बेनिफ्रायबो बांसिन नोंखौसो गाज्रि नुदों आंनि नुनायावहाय मानो बेफोरबायदि सानो ना निसा लानानैहाय बेबायदि रावखौ बाहायो निसा जोबनायनि उनावहाय जे नोंहा मान सनमान गैयै जागोन बेखौ नों मिथिया नामा बेंगलरनि बबे जायगायाव थायो नोंलाय माबोरै मोखां दिन्थिनो हागोन नोंलाय बेंगलरावहाय एसेबां लाजिं सासे लाइमोन सिख्ला जानानै जोबोद लाजिथावना गुबुनखौहाय एसेबां ससियेल मिडियायाव बुंनायनि सिगां आङो नोंखौबो सानदों जेरावहाय नोङो बिजोंनो थांफाखायो बिजोंनो जाफाखायो बिजोंनो मदद होफाखायो खिजाने नोंबो बे एखे धोरोमनिनो मानसि खिजाने नोंनि आखल आखुआबो बिनोखा दिनैहाय ससियेल मिडियायावहाय बाराद्राय जानाय नुनायखाय हमजानो गिनानैहाय निमाहा बिनायखौ जों नुदों रायजो दे नायलानो जाबाय एसे खोनासं निमाहा बिदों बियो खुलुमबाय लोगोफोर फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना जेनेबा आंनि भिडिअ सेयार खालामदो बन्द खालामदो आङो जेनेबा लाइभ भिडिअ फैनानै बा लाइभ भिडिअ फैनायाव आङो जेनेबा गाज्रि ससियेल मिडियायाव बुंफ्रांनाय जाबाय बेखौ मालायनि बागै बुंफ्रांनाय जाबाय बेखौ आं फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना ओमफ्राय बिदि हेमाखौ बुंदोंमोन आं फार्स्टआवनो गुरै रावजों बुंगोदों बेखौ आंनि भिडिअ दाहो आंनि नाम्बारखौ इदि राननानै दाहो आंनि फट' इदिट दाबानाय बिदि होननानै गुरै रावजों बुंगोदों आरो आं बिदिखौ जेबो खालामगोराखै बिदि बुंगोराखैबो आङो बेखौ जोंनि रुमाव फैबाय बियो थिग दे आङो बेखौ बेंगलराव लाबोफादों फैनो इदि होनबाय थानायखाय बेंगलराव फैबाय ओमफ्राय बेंगलराव फैनानै मोजां थानांगौना जेनेबा हौवाजों जोंनि रुमनिफ्राय हौवाजों थांबाय थांनानै ओमफ्रायो थांबाय नालाय थांबाय मोजां थां दे ओमफ्राय मालायफोरखौ फाननानै मानो थांनांगौ मा जोंनि नाम लानानै गाज्रि रायनानै मानो इदि थांनाय लोगो फेसबुकाव बिदि नाम्बार इदि रानना होनांगौ फट' इदिट बानायनानै ग्रुप एरियायाव रानना होनांगौ बिदि खालामनाङा ना इयो जेनेबा
आंबो सासे मानसिसो जेनेबा न'खर सामलायनांगौ आङो जेनेबा बिमा बिफाखौ नायनांगौ इमान खस्थ' गोजानाव खामानि मावफैनानै आङो बिमा बिफाखौ नायो मा खालामो बेफोरखौ बुजिया आरो नायो होमबाबो इमान गुरै रावजों बुंबाबो मानियाबा ओमफ्राय इमान बुंबाय थाबाय हगारबाय थाबाय इयो फार्स्टआव मानियाखै बेखायनो आङो रागा जोंनानै आं कन्ट्रल खालामनो हायियाव जोंहा गासिबो न'आव मिन्थिहैजोब्बाय माबा नुहैजोब्बाय गिदिर बानायनानै हगारनाय नाम्बार राननानै हगारनाय डिपि होनाय बेखौ रागा जोंनानै न'निफ्रायबो फन फैबाय थाबाय आंनाव ओमफ्राय आंखौ रायहरबाय थाबाय न'नि मानसिफोराबो बिथांमोनहाबो रायहरबाय बेखौ रागा जोंनानै आङो लाइभ फैदोंमोन आरो ओमफ्राय लाइभआवबो बेनि थाखाय आं फैयाखैमोन लोगोफोर ओमफ्राय लाइभआव बेनि थाखाय फैयाखै आङो मोजांनि थाखाय फैदोंमोन आरोना लाइभआव ओमफ्राय आंखौ बायदिसिना गाज्रि बुंहरबाय थाबाय कमेन्ट हरबाय मेसेन्जाराव ओमफ्राय मान बिदि माबानानै कन्ट्रल हायैनि आङो बिनि बागै बुंबाय थाबाय नालाय आङो माबा रागा जोंनानै थारमाने लाइभ माबायाव मा होनो ससियेल मिडियायाव लाइभआव बिदि गाज्रि बुंनाय जाबाय बेखौ आङो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर बे भिडिअखौ शेयार दा खालामसै अननानै प्लिज आं जेनेबा आंहाबो लाइभ दङना जेनेबा बेबायदि खालामनांला लोगोफोर अननानै प्लिज आंखौ निमाहा होदो भिडिअखौ बन्द' खालामदो शेयार खालामनायखौ दा बेनिखायनो आं बुंदों बिनानावफोर नोंसोरो निमाहा बिनायनि सिगां गिबियावनो सानग्रोदो ससियेल मिडियायावहाय जानला मोनला बाथ्रा बुंनाङा होननानै बै समावबो लाइभ नुनायावहाय आं बुंहरखादोंमोन हमजागोन नोंसोरो नाथाय बै समावहाय नोंसोरो जोबोद दुखि दिन्थिदोंलै नाथाय आं नोंसोरखौहाय बारा नायस्लाबाखै दसेल' नायनानै आङो भिडिअखौ दानदों बेबायदि जानो नाङा मिथिबाय दा ससियेल मिडिया होननानै बुङोब्ला सारा मुलुगावनो नोंनि महर मुस्रिखौहाय नुनायसो ससियेल मिडियाया मोजांबो मावो गाज्रिबो मावो बेखायनो ससियेल मिडियायाव फैनायनि सिगां 101 बार सानग्रो बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो जायफ्रा रैसु बायदि राव बुंनानैहाय ससियेल मिडियायावहाय बाथ्रा बुंनो सानदों बेनिफ्राय गोजानाव था बेबायदि माब्लाबो दासान एसेबां गाज्रि स्लें लेंगुवेज बाहायनानैहाय नोङो जे बुंबाय नोङो सानदों नामा हेमाखौहाय बांसिन मानसिफ्रा गाज्रि मोनदों होननानै नोंनि खुगानि रावखौसो बांसिन गाज्रि मोनदों रायजो राजा मिथिबाय दा बेखायनो आं बुङो माब्लाबाबो बेबायदि दासान दानिया फै नेरसोन औवारि जाय मानसिया हाबा जाखाबाय जाय मानसिहा फेमिलि गोनांखा बेबायदि मानसियानो गावखौहाय बुंनायनि थाखाय जोबोद गाज्रि रावजोंहाय सासे बिनानावखौहाय बुंदों दा बिनानावा मोजाङैनो बुंदोंमोन नेरसोन औवारिखौ नाथाय नेरसोन औवारिया रागा जोंनानैहाय जोबोद गाज्रि रावजोंहाय बुंदों दिनै बेबो निमाहा बिबाय दा आं बेखायनो बुंबाय थादों बै समावबो बुंदों आङो जोंनि बर'नि माखासे आइजो आफादफ्रा जेबो मावनो हायाखै जोङो थांनाय समाव नुलायबाय आइजो आफादानो आरोबाव माखासे बोसोरकिया गायसनथाय फालिलायनायखौ जोङो नुदों नाथाय बोसोरफ्रोमबो जोङो गायसनजेननायनिफ्राय सोरखौबा जोङो मोजां फोसाबनानै होनायखौहाय जोङो नुवाखै दा बेनिखायनो आं बुङो पार्टिखौ दायोब्ला मोजाङै दा मोजाङै सामलाय ओरैनो जानला मोनला पार्टिल' दानानै रां रुफानि लालुसावहाय गोजावनो नाङा हारिखौ फोसाबनो सानदोंब्ला मोजाङै फोसाबखा माब्लाबो नुवाखै ना रायजो राजाफ्रा नुदों नामा बबेबा गामियाव थांनानै सोरनिबा हिनजाव नागारनाय सोरनिबा फिसाय नागारनाय सोरखौबा दोनखारलांनायावहाय थांनानै बुजायहैनाय गामिनि रायजो राजाफ्रा नुदों नामा आंथ' गामियाव नङा आं मिथिया खिन्थु आं माब्लाबाबो नुवाखै खारदों आरो खारदों दोनखारदों ससियेल मिडियायावबो गाज्रि भिडिअआ ओंखारदों आरो ओंखारदों बांसिनसो ओंखारदों आइजो आफाद दानायनि उनावबो आरोबाव बांसिनसो ओंखारदों अब्ला जों मानो बुङा जानो गाज्रि मोननानै लाब गैया गोरोन्थि मोनदोंब्ला आंखौ निमाहा हो नाथाय गाव गावनि जे थांखि लानानैहाय जे खामानि मावनो सानदों बेखौहाय मावफुंग्रो ओरैनो जानला मोनला मोजांफोरखौसो धुमखि होलाबायो ना मा बुङो रायजोफोर दानिया फैदो बिटिआरआवहाय बिटिसि इलेक्सननि थाखाय मार्च एप्रिल दानावहाय बर' फिसाफ्रा ज' जानानै
एक्स भलन्टियार फर्सआवहाय फैलादों बाथ्राखौ सोर बुंदों आगुनि BSc नि सिट सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सार सोर मिथिया सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारखौ आंथ' उन्दैनिफ्रायनो नुबोदों मोनथिनो रोंनाय समावनो आं खोनादोंमोन दे सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारनि थानायावनो बर' हारिया सेपारेट स्टेट मोनसिगोन बड'लेण्ड जासिगोन होननानैहाय जोङो खोनानो मोनदों बिनि उनावहाय आं मिथिदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आमोलावहाय बड'लेण्डआ जामारसिगोन नाथाय थांबाय बियो नाथाय दिनैसिमबो जोङो 4 बोसोरनि सिगां इसेबां असान्तिखौसो नुबोदों नाथाय बेखौनो सान्ति बुंग्रा माखासे सुबुंफोर दङ बर' हारिनि गेजेराव दे जायहा असान्ति बेखौसो सान्ति होनग्रा सुबुं दङ आरो दिनै जोङो खोनानो मोनदों दे भलन्टियार फर्स एक्स भलन्टियार फर्स बियो सोरमोन जायफ्रा आंजों समान बैसोनि मोनथिखागौ ओमफ्राय जायफ्रा मिथिया बिसोरहा जेबो नलेजआ गैया मिथियो दा जेरावहाय एक्स भलन्टियार फर्सखौहाय सिगांनिफ्रायनो जोङो खोनाखाबाय ना BSc दानायनिफ्रायनो जोङो मिथिनो मोनदों अब्ला जोङो मारै एक्स भलन्टियार फर्सखौहाय सापर्ट खालामनो रायजोफोर दिनै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिखौनो बुं दावराव देख्रेब सारखौनो बुं प्रमेला रानी ब्रह्मखौनो बुं हाग्रामा महिलारि सारखौनो बुं आरो फारसे UPPLआव फैनाय बिथांमोनाथ' बुजिबाय खाम्फा बरगयारि सार चन्दन ब्रह्म सार हितेश बसुमतारी इमानुएल मुसाहारि नै बिथांमोनखौहाय जों साफ्रोमबो मोजाङै सिनायखायो बिक्रम बायदिखौथ' रावबो मिथिखाया आं सिगांबो बुंखादों बिक्रम दैमारिया सासे साधारन पाब्लिकसो होननानै जोङो क्लियारलि खोनाखाबाय दा डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारनिफ्रायनो BPF पार्टिनिफ्राय जे UPPLआव हाबफैदों दा जों क्लियार खोनाखाबाय बिक्रम दैमारिया सोर बिथाङा सेन्ट्रेलावबो गैया स्टेटआवबो गैया बबेबा मोनसे पार्टिजोंबो बिथाङा सिनाय जाया ओरैनोसो सायाव थाफानानैहाय मोनामनायखाय थाम्फै बानाय बायदि बारजाब बारजाब थाबायफादों दा बेखौसो जों मिथियो दा रायजो राजा साफ्रोमखौबो आं बुङो एक्स भलन्टियार फर्सनि सिफआ सोर जागोन मिथिगौ दङ दाबो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सार दा बिथां सिफ जायोला मा जागोन बेखौबो सानहरनाया मोजां आरो बेथ' बैसो जाबाय बोरायबाय बिबौजों समान जाबाय दा बेयावहाय मानो सापर्टबाव जों दिनै UPPL सरकारानो मोजाङै सालायगासिनो दं रायजोनि थाखाय ओमफ्राय जायफ्रा UPPL सरकारखौ मोजां मोनाखै बिसोरो NDP-खौबो मोजां मोनाखै NDP-फोरखौहाय मोजां मोननाय मानसियासो UPPL सरकारखौ मोजां मोना मिथियो दा बांद्राय गोरोन्थि जाबायब्ला बांद्राय बुंद्रायनाय मोनबायब्ला आंखौहाय रायजो राजाया निमाहा होब्लानो जाबाय नाथाय बे बाथ्राखौहाय आं मानो बुंदों जाय मानसिया NDP-खौ मोजां मोनाखै बे मानसिया माब्लाबाबो सान्तिखौहाय मोजां मोनाखै जाय मानसिया NDP-नि नामावहाय दावराव खालामनो नागिरदों बे मानसिया माब्लाबाबो गोजोनखौ हास्थाया बेनो मेन थांखि आरो जों मिथियो दा दिनै NDP बिदा फंबायफ्रा दावहा नाङै 36 बोसोर दावहा नाङै दिनै बर' हारिया गोजोन थासारियाव फैनांगौ होननानैहाय गोजोनखौ लाबोबाय सिगांनि समावहाय सभारेन बिदोंमोन सभारेनाखौबो मोनाखिसै स्टेटबो मोनाखिसै दा फैयै फैयै जोङो फिसा लानानै दंथ'यो बे दंथ'योसो दै बे जोब्बाय होननानै जों बुंनो हाया बर'नि डिमान्डआ दंथ'यो बयबो मिथिखागौ सारा मुलुगनि सारा भारतनि सेन्ट्रेलाबो मिथिखागौ बर'आ मा बिदों जोङो सानसे नङा सानसे मेलेमजों दावहा नांनांगोन फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंथाइ बिथिङावहाय मोजाङै दावगानांगोन डक्टर इन्जिनियार IAS अफिसार IPS अफिसार बेफोरबायदि जानो गोनां जागोन बेबायदि जाहैयोब्लासो जोंबो गोरलैयैनो गुबुनफोरबायदि आलादा स्टेटखौ मोनगोन आं माबा गोरोन्थि बुंदों नामा जोंहा BPF-आ क्राइटेरिया गैया होनना बुङो नलेज गैयै मानसि दङ होननानै बुङो गोरों गोरा गैया होननानै बुङो
फरायनायनि सोमोन्दै दावगानाया माब्रै खालामोब्ला दावगालांगोन बेखौनो साननो रोङा अब्ला जों माब्रै बिपिएफखौ सापर्ट खालामनांगौ दे बुंलाय आं जोबोद लाजिनाय मोनो दै जायफ्रा आंखौहाय बिपिएफनि जानानै स्लें लेंगुवेजजोंहाय कमेन्ट होयो बिथांमोनखौ आं जोबोद लाजिनाय मोनो नोंथांमोना साननोनो रोंखाया साननो गोरोंब्ला माब्रै गाज्रि राव बाहायनो गाज्रि राव बाहायनानैहाय नों गावखौनो दुग्गानाय मोनो नामा गावखौनो गोजोननाय मोनो नामा बेनिखायनो कमेन्टआवबो जानला मोनला गाज्रि राव बाहायनानै लाखिया नोंखौसो गाज्रि नुयो रायजो राजाफ्रा मिथिबाय दा अब्ला रायजोफोर हामबायसै भिडिअआबो बेसेखिनियानोमोन सोरनिबा थाखाय बांद्रायनाय गोरोन्थि मोनबायब्ला आंखौहाय निमाहा होब्लानो जाबाय आरो भिडिअखौहाय जुदि नायना मोजां मोनोब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै लादो गोजोन्थों जोबजासे भिडिअ नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि